ओरैनो जोंनि गामियावहाय नायगाव बाथाबारियाव माने बोसोरे बैसागुनि गियान दानायनि फोरबो मोनसे फांसन खुङो आरो बेवहाय ओरैनो गामियाव एसे एनै मोसानाय बे रोखोम एक्जाक्ट बहाबा मोसाहैखानाय गैया आरो नोंसिनि इनफ' स्टुडिअ'नि चेनेलजों आं बेखौनो प्रमद बर' सारनिसिम खावलायहरो सहैना सहैया आं मिथिला बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन माने 12टा सिनेमा हल गायसनगोन मोनसे खोथा होदोंमोन बेयो ना दा नैबे बुस्थुआ माने 12टा सिनेमा हला जायोब्ला माने जोंनि जेसेबां माने प्रडिउसारफ्रा दामि दामि सिनेमा दिहुना मानो बे फैसाफ्रा रिटार्न जागोन आरो एक्टर एक्ट्रिस माने आर्टिस्टफ्राबो थांना थानायनि मोनसे स्कप बा मा होनो बिखौ माने आर्निं सर्स बादि जागोन आरो बेखौल' आं खावलायहरबाय नोंसिनि सोमोन्दै Hello my sister Hello hello my sister आंसोलै आं नोंनि जिउ नांलाबा दं नामा दिनैबो नोंनि टिउसन मास्टार लोमजादों होननानै थगाय थारदोलै रायलायनांगौ गोबांथार खर' सादों होननानै थिनहरफिनदोलै लोगो हमनो फैदो माला Hello my brother Hello hello my brother नोंबो हायनो जावलिया लाबार मेरगम गम दङ आंनि टिउसन मास्टार नोंहा फांनाय गोबाव फोरोंथारोहाय बाया लाजो माथार समखौनो मोना मोना जाथारबायहाय गिरिनो लाब लेथार गिटाराव आदाखौ जोंनि बिटिआर बुस्थुरिसनाव बरायना होबाय दे आंबो बरायबाय खुलुमनाङालै दे हेल' एभ्रिवान खुलुमबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो बिटिआर इनफ' स्टुडिअ बे चेनेलनि साफ्रोमबो फेमिलि नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिनाय जासिग्रोबाय नोंथांमोननि खावलायनाय बायदि नोंथांमोना बे आदाखौ लाबोनो थाखाय स्क्रिनशट खालामनानै आंनो वाट्सएपआव हरदोंमोन बे आदाखौ नुथारला बियो बबेनि एसे हायोबा लाबो आदा होननायखाय आं दिनै बोरैबा नागिरै बे आदाखौ जों मोनलायबाय ओमफ्राय जोङो दा आदानिफ्राय जोङो नोंथांमोननि लुबैनाय बायदि जों गोबां बाथ्रा मिथिनानै लानोसै नैबे समाव आदा आङो गिबिथाराव आदानि मोजां नामखौ आङो नायगिरिनो बिथांमोननो हगारनो लुबैबाय आदा खेबसेबाव आरो खुलुमबाय आंनि मुंखौ ओरैनो बयबो एडाम मुसाहारि होनो ओमफ्राय आङो लिरनाया हरिभुसन मुसाहारि लिरो आरो ओमफ्राय गामियाथ' नायगाव बाथाबारि आफलागाव ओरै रामफल सेरफांगुरि जोंना आनसलिक हिसाबै रामफल गोलैयो आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय ओमफ्राय आं दा थानाया क'क्राझार खोदोमथलायाव सनापुर होननायाव थायो आरो गामियाव निजा न'खा आदसा होमबा आदाया नैबे मोगथां जिउआव माबाफोर सरकारि साख्रि मावदों नामा सरकारि औ मावो माबा आङो एसिसटेन्ट टिचार माबा आफलागाव सेकेन्डारि स्कुलाव होमबा आदा बेनिफ्राय ओरै हान्थिबाय थायोना हान्थियो आदसा दैलि 300 थाखा दैलि 300 थाखानि पेट्रल दाम जाबाय नालाय ओरैनो दा आदानाव फेमिलियाव साबेसे जाखो दा ओरैनो आंहा फिसा संसार मोनसे दङ आंनि बिसि फिसाला सासे दा माबायाव 6आव फरायो ओमफ्राय फिसाजो दङ दा केजिआव फरायो नैबे माबा क'क्राझार डन बस्क'आवनो होमबा नायगिरि नोंथांमोना आदानि जोनोम गामि ओमफ्राय फेमिलिनि सोमोन्दै मिथिबाय आदाया जाहैबाय क'क्राझार जोंनि साखाथि फाखाथिनि माथो आफलागावनि होननानै बुङो ना आफलागाव खाथि आफलागाव नायगाव बाथाबारिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोलैयो बियो दा जोङो एबार गुबै बाथ्रायाव थांसै जे मा आदाया बै समनिफ्राय बेसे बोसोरनि उनाव जे बर' सावथुन मुलुगाव फैजेनामोन आरो गिबिथाराव एलबामाव फैया ना आबुं सावथुनावनो फैजेना आं बिनि सोमोन्दै मिथिनो लुबैबाय आरो दा आङो बे समाव बङाइगाव कलेजाव फरायोमोन आंनि जेब्ला फार्स्ट एलबाम ओंखारो एलबामनि नामा मा नाममोनथाय जायखिया आंनो जे माबा होदों गान संखौ होदों बे माबामोन हेल' हेल' माइ सिस्टार होननाय आरो बे माबानि खुसा खाथिनि निजिरा होननायजों हेल' हेल' माइ सिस्टारा आंनि फार्स्ट एलबाम आरो आं बांद्राय इन्टारेस्टेड नङामोन माबायाव कालचाराव नैबे माने लोगोफोरनि नारसिननायाव खालामथारनांगौ होननायाव माने
जोंथ' बर' एक्टर्सफ्रा एक्टिंबो लानाय नंखाया लानाय नङा नामा औ गैया सासे सानै दंमोनदां कर्सफोर फरायहैनाय औ ओमफ्राय एक्टर एक्ट्रिसफ्राथ' बिदि कर्सबो लानाय नङा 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 ओमफ्राय बयबो खालामो आरो ओमफ्राय बे हेल' हेल' माइ सिस्टार बे एलबामा सेकेन्ड जागोन बै समनि दिहुननायनि बैसोरसोलाय ना औ फार्स्टआ बे राजुमोननि माबामोन नामा गोदै राव नामा औ आंनि गोसोनि गोदै राव बेमोन आरो ओमफ्राय बे सेकेन्ड जागोन आरो बे हेल' हेल' माइ सिस्टार बिसोरो दा ओरैनो जेनेबा आदाया एलबामाव मोसाथारनाया मोनबेसे गान दं आं एसे गोबां नुदों इउटुबाव आरो बिसोर स्क्रिनशट खालामना हरनायखौ एसे बावबाय आं नामफोरखौ 7थासो दं खोमा एलबाम मोसानाया ना औ ओमफ्राय आं नैबे समखौबो मोजां मोनो बे सनाथि मैनाथि बिबारि मोनबारिमोन होननाया बे माबानि बाथिपारानि दिलिप दा बे डिरेक्सन खालामदों आरो करिय'ग्राफारखा आस्सा आस्सा दिलिप दा बे आगोलाव सेन्ट्रेल एबसुनि माबामोन ए औ हारिमु आयथारि नेहाथारि ना मामोन ओमफ्राय बिनि उनाव आदाया माबायावहाय आबुं सावथुनाव फैबाय बर' आबुं सावथुनाव औ बेबो गोसो गैयामोन आं बे समाव कलेज लाइफ नालाय फरायफुबाय थानाय ओमफ्राय माबानि गसाइगामिनि बासुगाव गसाइगामि बेनिफ्राय मोनसे सिनेमा दिहुनदों खाफालनि लिरनाय ओमफ्राय बेवहाय आंखौ लायदों आरो बिसोरो नैबे एलबाम नुखो ना माखो बेवहाय नुनानै बिसोर लायदों ओमफ्राय माने गावसोरनि खोन्थानाय मथेब्ला आरो बै समनि 20 बोसोर सिगांनि माने 6-7 लाखनि बाजेटनि सिनेमामोन आरो बियो ना औ दा नायगिरिफ्रासो मिथिसिगौ मोजां जादोंना जायाखै ओरैनोथ' आदानि जेनाखि बै एलबामाव मोसाबोनाय ओमफ्राय बेखौ नायोब्ला ओरैबायदि सानफ्लाङो आरो ना आदाया बै समाव जेनेबा कलेज लाइफआव जेनेबा हाबबोनाय समावबो कलेजफ्राव फांसनाव मोसाबायोमोन नामा बिदि एसे नुदों आरो एक्टिंफोरखौ नायनानै मोसानाय ओरैनो जोंनि गामियावहाय नायगाव बाथाबारियाव माने बोसोरे बैसागुनि गियान दानायनि फोरबो मोनसे फांसन खुङो आरो बेवहाय ओरैनो गामियाव एसे एनै मोसानाय बे रोखोम एक्जाक्ट बहाबा मोसाहैथारनाय गैया आरो खिन्थु आं खाम दामोमोन आरो कालसाराव खाम दाबो दामनो रोङो दाबो दामनो होमबा कलेज उइक जानायफ्राव माबाबायाखै मोसाबायाखै आरो ना बेवहाय आं एक्जाक्ट बिदि मोसाद्रायाखिसै खेबसे मोसादों खोमा ओरैनो खेबसे मोसादों नैबे एलबामावहाय जेनेबा एक्टर हिसाबै मेन रलाव फाव खालामनो लेंहरनाय हिसाबै बे लेंहरनाया सोर एसे बुंनो हागोन नामा आरो सोरखौ बे हेल' हेल' माइ सिस्टार जे फार्स्ट मोसानो लेंहरदों बिसोरो लोगोमोन माने लोगोफोर आरो बिसोरो नैबे माबानि गोजा बासुगावनि बे निजिरा बिब'मोनहानो जाय आंजों एक्ट्रिस जाफादों बेनि बिब'मोन ओमफ्राय फुथिमारिनि जन होननाय ब्रादार जन आं ब्रादार जन होनो फुथिमारिनि बिसोर प्रडिउसारमोन आरो बे रोखोम दा एलबाम मोसानायनि बेलायावहाय आदाया नों साबसिन मोननाया मा एलबामा नोंदि बे 7था एलबाम खालामबोबाय बेनि गेजेरावहाय इन्टारेस्टिंसिन मोननाय साबसिना आं हेल' हेल' माइ सिस्टारखौ साबसिन मोनो ओमफ्राय सं हिसाबै गान हिसाबै बे सनाथि मैनाथिखौ आं एसे साबसिन मोनो ओमफ्राय माखासे दंबावो आं एसे बावजोब्बाय गोबावसैना 20 बोसोर जाबाय रायजोफोर नंगौ बे सनाथि मैनाथियाबो मोजां जादों गाना मोजां बे ओमफ्राय माबानि बिग्राय थारमाने नायगिरिफ्रा होनदों आरोखि बे जेन'बा आदामोना बै समाव जेनेबा बर' सावथुनआव फैबाय नालाय ओमफ्राय दा एकदमबारे सिरि थाहांनाय बायदि जाबाय आरोखि ओमफ्राय मानसिफोरखौ दंना गैला मानसिफ्रा दस्रा सन्देह खालामबाय मानसिफ्रा गैलागोन बिदि आरो ना ओमफ्राय दा बिथांमोना बिदिनो जों दा बे खामानि मावबाय थानायखौ नुनानै बिसोर होनदों बे एक्टरखौ लानानै फैयो आदा होननानै ओमफ्राय आं स्क्रिनशट खालामना नायबाय ओमफ्राय बे एक्टरखौनो थाग थिग बे क'क्राझारनि सासे आदा आं नामखौ मिथियाखै बे आदाया आंनो वाट्सएपआव हरबाय आरोखि बे नामखौ नैबे फंबाय बिनि नाम्बारा नों बेखौ कल खालामबानो जाबाय होननानै ओमफ्राय बे हरनायनि सानब्रैनि उनावहाय आं आदानाव फन खालामबायबो आरो बिदि जादों आरो ओमफ्राय दा जोंबो थारमाने कन्टेक्ट नाम्बारखौ बिदिजोंसो मोनबाय थाखानाय सोरबा वाट्सएपआव हरो नैबे बिनि नाम्बारनि साखाथि फाखाथिनि मानसिफ्रा हरलायो आरो ओमफ्राय दा आङो आदानि फार्स्ट आबुं सावथुनाव ओंखारबोनाय हिसाबै खाफालनि लिरनाय बे सोमोन्दै एसे मिथिनो लुबैदों आरो बावहाय आदामोना बिदा फंबायमोन नामाथाय औ खाफालनि लिरनायाव बे खाफालनि लिरनायाव
आंखौ हिर' हिसाबै लादों ओमफ्राय सासे लाबावदोंमोन माबा मानसिया एक्स BLT मोन बियो नाम गाज्रिखौ जिगाब होनोमोन आरो ओमफ्राय मानसियाथ' दा गोब्राब माने लोमजानायनि जाहोनाव बे थैनानै थांबाय आरो जिगाबा जाय पुलिस इन्सपेक्टर लादों बे थैनानै थांबाय आरो बे रोखोम दा नैबे समाव जुदि आदाखौ सोरबा सावथुन मुलुगाव माने फैफिननो जुदि खावलायहरोबा आदाया बे समाव मा बुंहरो बिसोरखौ बेथ' मिनिथाव बाथ्रा माने एगजाक्ट' जाजोबखायामोन नालाय ओमफ्राय लेङो सोरबा सोरबा माने सर्ट मुभि खालामसै फैदो नों ओरैबायदि रल लादो नांगौबा एक्टरखौ लाथारबो होनलायहरो सोरबा सोरबा ओमफ्राय माने बानायबो मोनो एखमबा खालामनोबो गोसो जायो बानायबो मोनो माने आं बांद्राय इन्टारेस्टेडबो नङा एखमबा बानायनो गोसो जायो एखमबा बायो बिसि फिसाबो दङ आरो फारसेथिं जबबो दङ साख्रिबो उसुबिदाबो जागोन नामा बिदि साननानै एखमबा फासयनानैबो थाफिनो खिन्थु होननाया होनो आरो सोरबा सोरबा फैदो बानायसै मोननैसो होननानै बे रोखोम मोनसे बाथ्रा मालाबा नायनाय जागोन र' मोनसे बाथ्रा बेनो आरो कमेन्टआव नायबा मोनथिखाजोबगोन आरो ना कमेन्टआवहाय बै जायफोरनाखि सिनियर आर्टिस्ट गोजा बिसोरखौ बिराद मोजां मोजां बनायनाय ओमफ्राय फैफिननो खावलायबाय थायो आरोखि ओमफ्राय नुफिनोबा मोजां मोजां कमेन्ट हरनानै माने बेखौ आदाखौ फैफिननो होथार माने सावथुनाव एक्टिं खालामफिनथों होननानै जेनेबा नों आदानि जेनिखि बै समाव एलबाम मोसाबोनाय ओमफ्राय सावथुनावहाय एक्टिं खालामबोनाय बेखौ नायोबाथ' रावबो जेबो बुंनो हानाय नङा आरोखि बिदि आरो जेरै गोदो सेंग्रा समाव खालामबोबाय माथो आदा जेरै आदा जयफुला होनदोंमोन माने बै समाव गाव जेब्ला ओंखारबोयो होमबा बिनि सेहेराया माने एसे गोसोममोन नालाय मानसिया मोदोम फिसा मोदोमबो फिसा माने ओमफ्राय मानसिखौ एसे बोरैबा गाव होनदों आरो मिनिथाव मोनसे खोथा होनदों आरोखि आरो बिदि होनोमोन ओमफ्राय दा गावबो मोनसे बिराद गिदिर मोनसे प्लेनिंआव दं आरोखि बियो गाव मावफुंगोन होनना बुंदों ओमफ्राय दा थिग बेबायदिनो जुदि आदायाबो सम मोनोबा आरो सोरबा जुदि मोजां प्रडिउसारफोर लिंहरबायोबा आबुं मुभिफ्रावबो थांखागोन नङा होमबा नों बेखौ नायनायसै र' सम फैग्रोथोंसै समखौ नायनानै खालामसै दा आं माने बांद्राय इन्टारेस्टेड नङा आरो ओमफ्राय बिदिनो लोगोफोर होनथारोब्ला खालामो रोंजोबखायाबो नालाय बे रोखोम नायनाय जागोन ओमफ्राय आं नैबे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों आथिखालाव दि गोबां माखासे प्रडिउसारफोर ओंखारबाय ओमफ्राय बिसोरनि गोबां सावथुनफोरबो ओंखारसै इउटुबाव बिराद नुसै दायो आरो मोजां मोजां आर्टिस्टफोरबो जोनोम जायो दा बे बेलायावहाय आदानि साइडनिफ्राय सिनियर सासे आर्टिस्ट हिसाबै माबा मोनसे साजेसन होनांगौ दंबाय नामा इसोरनि थ्रुयै माबा मोनसे साजेसन होनांगौआ जोंनियाव दङ आंबो नुबाय माने प्रडिउसारफोरबो दङ माहाजोन मानसिफोरबो दङ एक्टर एक्ट्रिसफ्रा मोजां ओंखारबाय नैबे दानि सर्ट मुभि जे दिहुनहोयो बेनो माने गोदान गोदान आर्टिस्ट क्रिएट खालामगासिनो दं गोदोबा माने गोलाव सिनेमा जेन'बा फुल मोनसे फिल्म थारबा माने बोसोराव माने बर' जाथियावनो मोननै मोनथामसोल' ओंखारोमोन दा नैबे सर्ट मुभि बानायनायनि उनावहाय बयबो सोलोंदों दा ना होमबा एक्टर एक्ट्रिसबो जादों माने बयबो सोलोंदों माने ट्राइ बयबो नायगासिनो दङ दा बे ट्राइ नायैनो माने सोरबा 6-7जनसोआ माने मोजां एक्टिं खालामग्राबो ओंखारबाय औ बे रोखोम दा आं बेखौनो लुबैयो आंनि साइडनिफ्राय कन्टिनिउ खालामबाय था माने पारफेक्ट जानो नाजा आं बेखौनो खावलायगोन माने गोसो होनानै माव जे खामानिखौ मावो गोसो होनानै मावथारनांगौ आरो माने फासयनानै थानो नाङा औ मोननैसो मावबाय दलद थाबाय बिदि जानो नाङा आरो बे रोखोम एसे सेक्रिफाइस होनांगौ आं बेखौनो खावलायो ओमफ्राय नोंसिनि इनफ' स्टुडिअ'नि चेनेलजों आं बेखौनो प्रमद बर' सारनिसिम खावलायहरो सहैना सहैया आं मिथिला बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन माने 12था सिनेमा हल गायसनगोन मोनसे खोथा होदोंमोन बेयो ना दा नैबे बुस्थुआ माने 12था सिनेमा हला जायोब्ला माने जोंनि जेसेबां माने प्रडिउसारफ्रा दामि सिनेमा दिहुना मानो बे फैसाफ्रा रिटार्न जागोन आरो औ एक्टर एक्ट्रिस माने आर्टिस्टफ्राबो थांना थानायनि मोनसे स्कप बा मा होनो बिखौ माने आर्निं सर्स बादि जागोन आरो औ बेखौल' आं खावलायहरबाय नोंसिनि चेनेलनि माबानि स्टुडिअ'नि गेजेरजों
जोबोर मोजांनि बाथ्राया सैथो गोबां आर्टिस्टफ्रानो बे सिनेमा हल बानायनायखौ लुगैदों जोंनि बे चेनेलनि गेजेरजों गोबां आर्टिस्टफ्रा खावलायबाय दानि जेनाखि सोलिफु बिटिआर गभर्नमेन्टखौहाय जुदि जोंनि बिटिआर हालामाव थानाय बेसेबांनाखि साब डिभिजन थाया मानो बे साब डिभिजनफोराव मोनफा मोनफा बिदिनो सिनेमा हल गायसननायनि गेजेरजोंहाय जोंनि बर'नि माखासे बे जोंनि सावथुनखौहाय डेभेलप खालामनो सुबिदाखौ मोनो होननानै बुंदों नङाबा जेनेबा सिनेमा मोनसे लाख थाखा गारनानै दिहुनबाय दाना बेखौ नायग्रा गैला दा गामियाव लांबाबोथ' नायग्रा गैया खम जाहैबाय बिदि जादों आरो ओंखायनो जुदि सिनेमा हला जुदि मोजां थायोब्ला बेफ्राव फैनानै मानसिफ्राथ' फैखायो नायफैखायो बे मानोना गामियाव देखायनाय सिनेमा हलाव देखायनाया एसे आलदा जायो ओंखायनो फैयो आं मिजिंथिबाय दानि जेनाखि चिफ प्रमद बर' सारा बेनि सायाव मोनसे गोख्रों हाबा मावगोन होननानै मिजिंथिनो हाबाय नैबे समाव बे आदाया जों खावलायनाय बायदि नैबे समाव जोंनो गोबां समखौ होबाय आरो गावनि बुंनांगौ माखासे बाथ्राफोरखौ बुंफोरनानै होबाय दा नायगिरि नोंथांमोनहा माबायदि बे आदाखौ नुनानै माबायदि मोनखो कमेन्टआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि आंथ' खावलायबायानो आदाया जोंनाव सावथुन मुलुगाव फैफिनो जुदि सोरबा मोजां प्रडिउसार जुदि इनभाइट खालामोब्ला आं बेखिनिखौ आदाखौ खावलायबाय आरो नैबे समाव जोंनो बेखिनि समखौ होनो थाखाय आदाखौ आं बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेल जानानै रोजा रोजा साबायखर जासिनानै आदानिफ्राय बिदाय लानो थाबाय गोजोन्थों